हेइसो आयु एसेबां गोजौआवनो गाखोगोन आरो नोंसोरो गिथाव बाथावनो। है माखौ गिनो आं जेबो गिनाय मोना। हा नोंहालाय एसेबांथ' गियोना हमग्रा दंखायो दे। गियोहाय आं माबा एसेबां गिदिंखायो आयु। है माबा नोंबो गियो गियो होनबाय थायो। हा नोंहा गियो गियो आरो गाखोनाङा जोंहा गाखोगोन आरो थु दे थु थांसै बुंबाय जोंहा। होनबा नोङो थाथ'नाय जोंफोर गाखोना फैनि र'। ना बोरैबा मोनगोन नोङो हारसिं थानो? बोरैबा मोनगोनबा आं थाङा दे। हा माखौलाय बोरैबा मोनलाबायनो। थां आरो गाखोनो हागौ बालाय आंहा बेयावनो नेबाय थागोन नोंसोरखौ। दे होमबा बेयावनो गसंबाय थाथ' बरावबो थांनाङा। इसिबां माने बुरजा मानसि अबावबा नागिरना मोननाय नङा। आयु मोननाया थायो आरो मबाइल दंखायो फन खालामबानो जाबाय आरो गोमाबा। जागोन दे थुदो थु नेरसोन थांसै। थौ नायबानो बोरैबा खर' गिदिंखायो आंनिया बिसोर आरो बोरै गाखोयोबा। मोजाङै हमदे मोजाङै। आरो टिल्लुआबा अबाव थांखो? बिसोरो सोरखियाव गाखोना फैखांनायनि उनाव मायबाफोर जानांगोन र'। जानो लुबैसोबाय आंहा मोदोमनाय मोनसोदों। गाखोसिगोन बिसोर नै। इसोर गिनायसो मोनसै आं गिथाव बाथावनो। बा आब' गाखोनानै ओरैबायदि आराम मोनदोंना आरो खेबसे गाखोबावगौमोन आङो। औ न'आव मोस्रोमबायनाय बेसेबा आराम मोनखादोंमोन गाखोनानै। नोंबो आराम मोनगौमोन ना गाखोबा। आयु जायगायावनो फिट जाना गोलैना थागोन आं। एसेबां गियो नोङो? औ नेरसोन मार गिनाय मोनो आङो। जोंलाय जेबो मोना मोजांसो मोनो गाखोनानै। हा आरो खेबसे गाखोबावनांगौमोन आरो नोंसोर जुदि एसेबां आराम मोनोबालाय। अबाव आरो नों आरो हारसिं दंबाय थायोना बेनिखायनो। इस मा जागोनखाय आं थागौमोन ना नेनानै बिदिनो। दे थु माबाफोर जाहैनोसै थु। ना नोंसोरखौ उखैयाखैलै आंखौ हले उखैबाय दे। आंखौबो उखैनाय मोनबाय थु जाहैनोसै। थौ होमबालाय जाहैनोसै। थु होमबालाय आंबो उखैनाय मोनबाय। र' ओमफ्राय टिल्लुआसो बाबुआ अबाव दंहैयोबा? दे बेलाय मा गिदिंबाय थागोन आरो मालाय सेंग्रा मानसि। हा थेवब्लाबो जमा फैदों जमा जमा थाफानांगौ ना मानो हारसिं बिदि गिदिंथिंनांगौ देनाय। दे जेबो नङा दे दा थांनायाव लोगो मोनखागोन फन हरबानो जाबाय। ओमफ्राय माबा माबि जाखांनायनि उनाव फिल्म नायगोन दे जोंफोरा। फिल्म दिन्थिगोन ना? दिन्थिलाया। फिल्म दिन्थिगोनबालाय नायगोन दे। नायगोनथ' र' मानो नायालै। थौ होमबा सिगाङावनो जोंफोरा माबाफोर जाग्रोना लानि। थौ होमबालाय। इसोर भगबान आं सानाखैमोन साननानै बोरैबा मोनबाय आं एसेबां फोथायनानै फैदोंमोन जायखौबो आङो आंनि जिउ सानदोंमोन आंनि जान सानदोंमोन बै मानसिया बोराय फेथ्लाथ्लासो आं दा मा खालायनो आंनि गोसोआ बायफ्लेलांबाय आङो बर' सेंग्राफोरनो खथ' दिन्थिनो सानदोंमोन नाथाय बेफोरो फेलें जाजोब्बाय बे पाप्पि बोरायखौ आं फोथायनानै बे सारिखौ बायदोंमोन आं दख'ना बायालासिनो बे सारिखौ बायदोंमोन आं अर्डार होलायदोंमोन फ्लिपकार्टआव नाथाय बे बुरैया आंखौ एसेबां गिनानै बेसेबां सेंग्रा गोरलैनि फट' होनानै आंखौ थगायनानै गोसो थोबाय दङमोन बालन दा दांगुवा बोराय साला नोङो आंखौ थगायना एम्फौ नांनानै थोगोन हरसे फुजा नायगोन सानदोंमोन आङो आखाइ हमलायनानै हरसे गिदिंबाय थागोन सानदोंमोन आङो ओमफ्राय जमा जागोन सानदोंमोन जमा फिल्म नायगोन सानदोंमोन जमा सार्किस नायनो सानदोंमोन रमान्टिक बाथ्रा रायलायगोन सानदोंमोन नाथाय गासैबो फेलें जाजोब्बाय बै पाप्पि बोरायासो आङो लाइन मारिबाय दङमोन एसेबां दिन दा आङो एसेबां हर जाबाय गारि मोनगोन नालाय मालाय बयबो भारा खालामना लाबोदों दा आङो बोरै थांनो दिनै नथायानो जाबाय नथायावलाय दा अबाव गारि मोनबावनोसै आङो उफाय गैयाबा
लुद्राखौनो लिंनांसिगोन आरो फैगोन ना फैयाबा फाफ्लि गथ'आ 100 नङाबा 50 थाखा होगोन होनबासो फैगोन बियो थांसैलै बाला अबावबा बोराया मोनफैगोन লাফাটিজান তুমি মোক কিয় এৰি আহিছা লাফাটিজান তুমি বোলে চিকেন চাওমিন খাই বহুতে ভাল পোৱা ব'লা না খাবা যাওঁ আমি দুটায়ো মই ফাफ्লি বুঢ়াখোৱা তুমি মোৰ পিছে পিছে কিয় আহি আছা মই তোমাক ভাল নাপায় হা তুমি কোন বেলদাদাং বৰাই হা মই তোমাক চিনি নাপায় যা চাচাই পৰা যা লাফাটিজান তুমি মোক এনেকুৱা কিয় কৈছা মই তোমাক বহুত ভাল পাওঁ আৰু তুমিও মোক ভাল পোৱা হয় না नोंसा नामा खर' होनना बुंनो नोंसाला बेलदां बोराय কি কলি তুমি জান নোংসা নোমা মানে কি জান কি কোৱা হয় তোমাৰ মায়েৰে মাথাটো এনেকুৱা ক'ব নালাগে জান যিয়ে নহওক জান মই তোমাক বহুত ভাল পাওঁ মই তোমাক মনি দি ভাল পাওঁ লাফাটি জান আই লাভ ইউ লাফাটি साला थांनोबा थां बेनिफ्राय आं नोंखौ दाखालिनो होनदोंना नों जुदि आंनि खाथियाव फैबाथाय आं नोंखौ गोरना सेथनानै बे जायगायावनो गोरना सेथनानै दोनगोन आं माने মই তুমি যদি মোর উসুর উসুর আহি থাকা মই তোমার গরনাথু একদম এক ফাঁকে সেথিবাই খুঁড়ি থম মানে টিপি দিম তোমার গরনাথু তুমি ইটি জাগাতে মরি থাকিবা যা मोर फराधुर जा नहालिफा মই কিন্তু ইটি मानसिफोरनि गेजेराव मानहु फिलाकर মাজতে তোমাক আঠা ফাৰিম জানানা লাফাটি মই তোমাক বহুত ভাল পাওঁ আৰু একবাৰ কৈছো প্লিজ না মোক মাফ কৰি দিয়া মোক একবাৰ চান্স দিয়া না মোক মাফ কৰি দিয়া মই তোমাক কেইবছৰমান আগৰ ফটো দি কিনে ভাল পাইছো তথাপিওতো মই তোমাক ভাল পাওঁ নহয় কেইবছৰমান আগৰ ফটো হা তুমি দেখো একদম কারবা সেংখা মানুহৰ ফটো দিছা মোক হা এটোতো তুমি নহয় হা বুঢ়া মল্লা ফেকলা আই লাভ ইউ লাফাটি আই লাভ ইউ नोम्फालिउ होनना बुं नोम्फालिउ बालन दाबोराय साला खेबसे এই খলে ফুজি না ফানাকি মই কিন্তু তুমি যদি ইবান না জানাই সারা পড়া মই কিন্তু আঠা ফারিম যাবি না যা লাফাটি যদি সঁচাকে হাল্লা লুকাই মোৰ দিচোন লেঠাই লাগি যাব কেলা ইয়াৰে পৰা পলাৱাই ভাল হ'ব পেটলো পলা নহালি তই बालन दाबोरा दासो थांबादि दासो पिसा सुरगैया ओमफ्राय दामा मा नायगोन फिल्म नायगोन दे आयै फिल्म नायगोन फिल्म नायबा गोबावथार जागोन माथो हर जालांगोन आयौ हर जाबाबो जेबो नङा दे आइ दा आरो फुजाना मानसिफोरा थांलाय फैलाय खालामबाय थागोन माखौथ' गिनांगौ गिनायबो मोनलाय लाङोहाय आङो मालाबा मानसिफोरा गावबा गाव गारि लाना फैदों आरो भारा खालामना लाबोदों जोंनिया आरो साइकेल मा जागोनखाय नङा जानायाथ' जेबो जाया आरो थेवब्लाबो गोजान जायोना आरो साइकेलजोंसो फैदों बेनिखायनो एसे बोरैबा मोनो आं बांद्राय हराव थांनोबो फुजाना आयै दा जेबो नङा दा खथ' मानसिफोरा थांलाय फैलाय खालामबाय थागोन आरो जोंल' नङाना आरो जोंबायसो साइकेलाव फैग्राबो दङ आरोलै दे ओमफ्राय माबाफोर जागोन ना जाया आयु फुजायाव फैलायनानै जाया थायो आरो थौ होमबालाय जाहैनोसै बा ना फिल्म नायग्रोनो ओइ बाजै आं सोरखियावसो गाखोगौमोनलाय लुगैसोदों इसोर एसेबां गोजौ सोरखियाव गाखोनोसै गिथाव बाथावनो गिनाय मोनसै आं औ गाखोनो नांगौमोनथ' सनाथि आगै थु गाखोयैनि गिसिहाय आङो बेफोरखौ नुबानो बोरैबा मोनखायो है माखौलाय गिनांगौ हमग्रा जायगा दंखायोना आरो जों जेबो मोना नोङो गाखोआबालाय था आरो जों गाखोगोन आयौ गाखोथारनोसै होमबा नोंसोरो बाय गाखोगोन जोंफोरो बेसेबा गाखोनो मोजां मोनखायो आंबो मोजां मोनो गाखोनो आराम मोनखायो सिगांबो गाखोखायोमोन माथो आं आयै थेवब्लाबो माबा एबारनिया बेसेबा गोजौथारहाय गिथाव बाथावनो जेबो नङालै आइ गिनाङा नोंसा आदाबा फुजा नायदोंना नायाखै फनबो हराखै माथो आंबो हरासै दिनै हाखु दाखुआवनो बिसिनिथिंजाय बारा गिदिर फुजा जायाखै नालाय बायदायानो खोना जादोंबाबो औ दे माबाफोर जाग्रोना लानो ना माबाफोर नायग्रोनो ना माबायाव गाखोग्रोनो एसेबां गोजान लामा थाब थांनांगौ एसे मिन्थिगौ ना ओइ रलै आयै दासो फैथारदों दासो 7था दा 10था बा 10:30 थांगोन आरोलै जोंनिया लामाया गोजानथार जायोना आरो मानसिफोराबो बारा ओरै थाङा जोंनिथिंजाय बेनिखायनो गिनायबो मोनो आङो थाङासो जागोन मायाबा दा फुजानि दिनाव दे थौ थेवब्लाबो एसे थाब थांनांगौ मिन्थिगौ ना थौ माबाफोर जाहैनोबा जाहैग्रोनोसै थौ
आरोथ' खम दाम लाखागोन दा फुजाना गोथावबो गैया माबो गैया औ दामाथ' लाखागोन फुजा नालाय आङो माबासो जागौमोनलै ओइ बै भेलपुरि नामा बेखौसो जागौमोन आं औहाय आंबो जागौमोन बेखौनो नाथाय बिराद दाम लागोन आरो 80 थाखासो लाखागोन खोना मा भेलपुरिहाय पर'था रखमानो बेनि सिङाव माबाफोर सोना होयोलै आइ ए बेयावनो एसेबां 80 थाखा मानि लायो आरो औ लाखायो थौ होनबालाय भेलपुरियानो जायोना ना मायानो जायो थौ जाहैगोन थौ बिनि उनाव सोरखियाव गाखोयो ना मा गाखोयो ना फिल्मसो नायनो थौ होनबालाय जाहैग्रोनि थौ आंनो नेर्सोना गलाब बिबार बायनानै होदों बिबाराबो मा एसे समायनाखा आंथ' नेर्सोनखौ मोजां मोनखायो देनाय नेर्सोनाबो आंखौ मोजां मोनाथ' जुदि नेर्सोना आंखौ मोजां मोनामोनब्ला मानो बिबार बायना होलायगौमोन बियो आंखौबो मोजां मोनो खोना बियो बिनिखायसो आंनो गलाब बिबार बायना होदों नङाबाथ' होनाय नङामोन ना आरो रायज्लायनायफोरावबो एसे हमनो हायोना नाथाय बियो जुदि आंखौ मोजां मोनमारोबा मानो बुंना लानो हायाखै बुंना लाबानोथ' जायोना आंबो आरो आइ लाभ इउ होननानै बोरै बुंनो देनाय सिख्ला मानसि लाजिनायबो मोनो मालाय सेंग्रा मानसिफोरासो आइ लाभ इउ होनना बुंग्रोनांगौ ओइ मोस्रोम आब' मायो मा हारसिंनो गलाब बिबारखौ नायै नायै मिनिबाय दङलै माबा माने बिबारखौ मार समायना नुदों आं बेनिखायनो आरोलै मा नोङो समायना नुवाखै होमबा आं खिन्थु मा समायना नुखादों नुदों नुनायालाय नोंलाय मालानिफ्राय बिबारनि शकिं जाखोलै सिगांलाय माथो बिबारफोरखौ जेबो थालखौनो लायामोन हाव समायना नुबाय नालाय बेनिखायनो लाबाय आरो ओमफ्राय नोङो बिबारखौलाय माला बायखो आंलाय माथो गमखौनो मोनदिया आं बायाखै नेर्सोनासो बायदों मा नेर्सोना बायना होदों नामा नोंनो नङालै नोंसोरदि फोजोंसार गुमै नों किल्लु जिलापि बायनो थाङाखैमोन होनबा ओमफ्राय बे टाइमावनो आङो बे बिबारखौ नुनानै मोजां नुनानै माबा नेर्सोनखौ बायनो थिनबाय आरो आंनोलाय मानो बायना होनोबोलाय लासिं सिंनि गलाब बिबार आंलाय नेर्सोनानो बायना होबाय नामा बिलाय आंनोलाय मानो बायना होनोथाय लासिं सिं बिलाय आंनोलाय मा जायोथाय बयफ्रेन्डथ' नङाना बियो आंनि गलाब बिबार बायना होलायनाय इस आंहाबो जुदि लैथोस्रिया फैनो मोनबा आंबो बिनो माबा मोनसे बायना होगौमोन फैदिया जाम्बिया नोंसोरो मोजां नुवाखै होनबा गलाब बिबारखौ आब'आ मोजां नुदोंना नुवाखै आं मानो मोजां नुदों बेनिखायसो आं बायना लाबोदों लायो मोजां नुदों नुनायालाय ओमफ्राय नोंनो फोजोंसार गुमैयालाय मानोथ' जेबो बायना होदिया आयु बेग बायना होनायालाय नों नुवासै होनबा दासो गोसोआव फैबाय आङो सोर मा बायदों सोर मा बायाखै बेफोरखौ जेबो थालखौनो लादिया आङो खालि नेर्सोनखौल'सो थाल लाबाय दङमोन बेखौसो नायबाय दंखायोमोन आङो दिनैनिफ्राय फुजा गैला न' आब' बरावबो ओहो गैला मैया हरनिफ्रायनो जोबदों मैयानो लास्टमोन फुजा होननायावनो फुजायानो थांबाय औ बिदिनो थाब थाङोलै आजिखालिनि दिनफोरा आङो दखानाव थांना फैनि र' मा लायनो आथा लायनि र' एसे थां दिनै दा रुटि जागोन दे जोंफोरनिया दे ओइ मोस्रोम नोङो खेबसे नानिखौ नायदे आं बारियावनो दोनदाल होना दोनदों जागोन दे